दिनैबा हले आंनि खुसिनि जेबो थिखाना गैया। आबा लक्ष्मणाबो दाबो सफैयाखै। आरो सफैबालाय मा, दैजियाथ' थिखाना लागायखाबायना आङो। एबारना दैजि दंबावो आरो ना आबा लक्ष्मणा बोरैबा मिन्थिबावगोन आं जे मा खालामदों मा खालामाखै। दैजिखौ साननो थाखाय रावबो गैखायाबो आरो मा मुलाम्फा दे बेखौ सानबाय थानानै। ओरैनो गोदोनो दोननो बाखादोंमोन आं दैजिखौ। हामबाय दे, आंनिया बे मुसिबतआबो गैला, बै इसुआबो गैला, जोबजोब्बाय, बे पापि थुनथुलियाबो गैला। नाथायबा टेनसना बेसो, उनफोराव आं फासियाथ' आरो फासिब्लाबो माबा मोनसे आइडिया बनायखानानै दोननांगोन आङो, नङाबा जानाय नङाना। एबारसो आं जायखौनो गोसो बेखौनो बिहामजो मोजां सायख'ना लाबोनो हासिगोनहाय। ओरैनोथ' अखाफोर दंखायो, दा बेजोंनो एडजास्ट जायोबाथ' मोजाङानो। अब्लाबो गुबुनबाबो जागोन दे, थेवबो अखाफोरनि थाखायनो आं बेफोरखौ खालामखादों नालाय। जाम्बि गथ'आ गिख'सो बेबो। गावनि फैनो गोनां मोजां इयुन समखौ नायनानै आं बेफोरखौ खालामदों। बेहा आरो माबा माबि साननानैसो सिन्था। दैजिखौबो आरो मा एथ' दुखु जानांगौ दे, आंनो दुखु जायाखै। मा होनबावनो दानि गथ'फोर, एसे एसेखौनो माखौबा दुखु मोनो, एसे एसेखौनो माखौबा रागा जायो। आरो आंबो आसरित दे, एफा गिदिर गिदिर खामानि मावनो हाबाय आरो थुनथुलिखौबो खम नङामोन, नाथाय जेने थेने आङो निपटायनो हाबाय बेखौबो। दहाय साहाखौनो एसे बानायना लोंगारसै आङो। जामायसो जामायसो आबो थुनथुलि। ओइ जामायसो, थुनथुलि आइया फैदोंना फैयाखै जाखो हो? थुनथुलि बिमाया बेयाव? थारला गोसोखौ हमथानो हायिजों जाबजों आङो दुखु मोननानै जेन थानो हाला। मा खालामनो मा मानो आं फैथारबाय दिनै जामायसो, आंनि फिसा हिन्जावनि थाखाय। बहा दं बियो जामायसो, माबाफोर खौरां मोनदोंना मोनाखै आइ थुनथुलिनि? नै जामायसो, रागा जोंनाया आलदा खोथा, दुखुनि समा आलदा, खैफोदनि समा आलदा। दा जों मिलायनानैसो थानो नांगोन। मा जामारखो आंनि थुनथुलि आइया हो जामायसो? आइया आं मा मिथिगौ जामायसो? हा बिसोरलाय बहानिफ्राय सन्देर फैलायखो दे? औ आयै, आब' थुनथुलिया बहाथो, माथो दाबो सफैयाखै नामा? आं गुमैनाव फन हरदोंमोन, फनखौनो थिखाखै नालाय जोङो आइया थांनो लिंबाय थानायखाय फैबाय। नोंनि फिसाजो आखल गाज्रिखौलाय आं मा मिथिगौ? बेथ' गोबावसै सोरजोंबा सेंग्राजों खारफालांनायानो, गैया दासिमबो फैयाखै। आरो माखौथो सिन्था जाबाय थादों नोंसोरलाय? जोंखौबा दुखु होना थांदों बियो, जेबो पात्ता लायाखै। नोंसोरसो मिन्थिलायगौ दा बोरै बोरै मा मा। जोंथ' आरो जेबोखौनो मिथिया, खबरानो गैया। आखल गाज्रि नालाय गोदोबो बिदिनि थाखायनो बैजों रिस्ताया गोमालांदों। दा राभा लक्ष्मणजोंबो बिदि फैनानै बियो गुबुनजों खारफालांनाया मोजां जाबाय। नोंसाजो मोजाङा? जामायजो दुखुनि समावबो नोंनि खुगायाव बेफोरबायदि राव? आंनि फिसाया गोमाना दङ, बहा थांखो मा जाखो, खैफोदनि समाव नों बेफोरखौ बोरै बुंनो हाखो? सासे बिमा जानानै नोंबो। नोंसाजाबो गैखाया आरो नोंसोरबो बेहाय खबर लानानै जेबो मुलाम्फा गैया। थांनो हासिगोन दे। दायो आंनि आबायासो बेसे गोदाव सोराव, बेसे आलाय सिलाय जाम्बा बायदि जानानै दङ हो? एकदम फागला खालामनानै थांबाय बियो थुनथुलिया, फाग्लि सुनि हिन्जावा। जामायजो सुनिया आंनि फिसाजोआ ना नोंसोरसो माबा मोनसे खालामाखैथ' आंनि फिसाजो आइ थुनथुलिखौ? बहाबा फबनानैसो दोनदों नामासै माबा मोनसे खालामनानै? जोंखौलाय मा दाय होनो फैदोंहाय? जोंनि जेबो गोरोन्थि गैया, नोंसाजोंसो गोरोन्थिथार। आंनि आबायालाय बोला फाला जेबोखौनो मिन्थिया जाम्बा जाम्बा थानो। नङाबा माथो नोंसाजानो दायनिगिरिथार। जोंखि नोंसाजोखौ फबायबायनो हायो, बेसे सैथानि मानसि, मा खालामबायदि जोंहालाय? जोंखौ मा साननानै लादों? एफाबां गाज्रि गोसो नङा जोंफोरो। नङाना माया, जुदि माबा मोनसे मिथियोब्ला गनाय नङा। आंनि आब'आ बहा दं थारैनो मोजां मोजां खिन्था, बहा दं मारो? बहा दं जामायजो मिथिबा खोन्था। आं मिथिनो लुगैदों आंनि फिसाजोखौ, दिनै आंनि फिसाजोनि थाखाय। बे सिलायाव गाफेयाबाबो गाफेबाय आङो, नोंजों सुथुर दंबाबो फैबाय आङो। मानो फैया जानो आंनि फिसाजोनि खोथा? नै दाबो थुनथुलि बिमाया जिंदा दङ। आं मिथिया बुंखाबायना, आंलाय मा मिथिगौ? मिथिया ना माया? नुदों आयै, आब'खौसो माबायदि दाय होदाबावदों बियो। होथों आबा, होबाबो मा लाब? जेबो लाब गैया थुनथुलि आइया। इसोरनि अननायाव मोजां मोजां बासिबाय बे पापि बुरैनिफ्राय। दा लक्ष्मणाबा बहा दं जावैसोआ? दे जामायजो, जों जिरायाबो जेबो साहा दैबो लोङा। जावैसालाय बहा हो? आं बेनावनो सोंगोन, नों खिन्थाया? जावैसो? बाब, दिनैबा हले बासिथारबायलै एसेयावनो, मोला मोथा नुस्लाबखायाखै खोमा दे आंखौ। नङाबा मा जागौमोन दे, आंनि खामानियाबो जोबथ'वाखैमोन, खारबोबाय हामबायलै। दा बुरियासो सोंबा मा बुंहरनांगौ आङो, फनबो हरलागासिनो। जेबो नङा, जायखिजाया सोर मोनो मोना बे उननि खोथासै। आंनाथ' बुरिनि सिगाङाव खामानिया जोब्बायना।
आरो फैसाखौबो खावसे मोनखाबायलै टेनसन गैला माखासेखौ मोनाबाबो खामानियाबो एसे आद्रा जादोंथ' ओइ जोंदाव भाइ मारै जाखोरा माथो दिनै एकदमबारे खानायाव खाना आरो जौआव जौ लोंहोगासिनो मोननायावनो लोंखा जाखा जाम्बा माखौलाय आसोल सोंलाबाय थानो बबेनिफ्राय मोन्दों मानो मोन्दों बेखौलाय मानांगौ बास खालि इन्जय खालाम आंनाथ' आरो नों मिथिखायोना हारसिंबो खहाबा नालाय लोगो गैयाबा इन्टारेस्ट मोनालां लोंनोबो र' आं नानिखौ बेदर एवनो थिनो र'लाय बेदर गैयाबाबो माथो हाबथारालै नै नायदो भाइ एबार नेक्स्टआव जोंहा अमा बुथारबा जोंहानि अमा बिबु बिथैजों होख्लायनोसै ने आसोल नोंनिफ्रायथ' बिदिनो मोनलोंबाय थादोंलै आं लोंनायाव हले आंखौ जानायाव हले आंखौ दाबावखालै आंबो नोंखौ लिंहरफिनगोन ना जागोनलै भाइ जागोन आंथ' आरो दंबानो जाहोखायो लोंहोखायो ना लोगोफोरखौबो आंखौ मिथिखाया होमबा नोंसोर मोन्दों खोमा मालाय थाखा थफ्लाफोरा नङा होमबा बेखायनोथ' खानायाव खाना लोंनायाव लोंनाय गुरलाबा आखायाव फैदों खोमालै आसोल नोंनाने खोन्थायाखैसो बागि गुरलाब गैयाबानो बे संसारानो सोलिया मानसिनि जिबनालाय मा गुरलाबजोंसो दा आंनोथ' जेराव गुरलाब बेहायनो आं आरो जेराव आं बेहायनो गुरलाब फैखानांगोनखाना फैसानि थाखायनो नैबे नोंनि बाहागिया मा खालामो खालामा नों मा मिथिनोलै बन्दु दङाबो माथोब्रा आसोल दानि जुगाव फैसा नङाबानो जाखाथाराबा संसार जानांगौनि खोथा दंना बोरैथो सोलिनो नङा होमबा फैसानि थाखायनो मावाबा खामानिखौ बाजैखौलाय बोरै जाहोनोब्रा ने आरो बिनि सायाव गथ' गथाय आंनाथ' गथ'फोरनि टेनसन गैया र' बन्धु गथ'फ्राथ' दा गैथ'वा नाथाय बिदिनो संसारफोराव संख्रि बानलु बेफोरनि थाखायथ' नांगोन ना नानि दैजि मा जाखो नोङो आगै माला हुसआव फैबावगोन दे डक्टर नोंथाङा मानो नायबाय थाखो ओरैनो माबा मोनसे इलाज खालामाखै मानो जल्दि ट्रिटमेन्ट खालामदो आगैखौ आरो थाबैनो हुसआव लाबोदो आंनि बिनानाव मा जाखोथाय दासिमबो जेबोखौनो रायलायासै आच्छा नोंथांनि बिनानावानोथ' मा जायामोन बेथ' खर'आव बिराद गिदिर गाराय दङ बेना माबाफोर जादोंमोन नामा आरो गोबां थै गलांनायनि जाहोनावनो बेफोरबायदि दायो बियो हुसआव फैथ'वाखै मा होनदों डक्टर बिनि खर'आव गाराय दङ बेथ' हारसिं जाथाराखैलै नोंथां माथो जायामोन नोंथांनि बिनानावा माबोरै बेबायदि जानो मोनखो आरो डक्टरनाव मानो थाबैनो लाबोआखै डक्टर सार आंनि बिनानावा माने गोलैदोंमोन गोलैनानैनो बेफोरबायदि दुखु मोनदों आरोना ओमफ्राय सार प्लिज थाबैनो आंनि बिनानावखौ जेसे हायो मोजां खालामदो फैसानि जेबो टेनसन लानाङा आं दंजोबो मुलि माबा माबि नायनाय गासिनिबो खरसखौ खालामनो थाखाय गोलैदोंमोन एसेबां दुखु मोनदों गथ'आ नोंसोर बेखौ थाबैनो हस्पिटालाव लाबोआलासे न'आव दोनबाय थानानै मा बुथारनो गोसोमोन नामा दासो बेसेबाबा थै लस जानायनि जाहोनाव बे गथ'आ बिदि सिरियास कन्डिसनाव फैबाय दायो डक्टर सार नोंथ' इसोरजों समान दायो आंनि बिनानावा बेफोरबायदि खैफोदाव दङ आरो आं गोजानावसोमोन जायनि थाखाय आंनि बिनानावखौ आं थाबैनो लाबोस्लाबनो हायाखै आरो जोंनि न'आबो एसे गोजान जायो नालाय न'आवबो रावबो बेबायदि मानसि गैया लाबोथावथावनो माने आइयाबो हारसिं जेबो रोंजोबा नालाय जाम्बि जाम्थि मानसिया बेखायनोसो सार खाथि खालावबो रावबो मदद खालामनो थाखाय फैसनासै स' बेफोरनि थाखायसो सार नाथाय आंनि बिनानावथ' माब्रै बिदि खर'आव दुखु मोनखो दे माबोरै दे नोंथां नों दा बाहेरायाव थाथ'नो हासिगोन आं एसे बेखौ थाबैनो नायनांसिगोन इलाज खालामनांसिगोन अके डक्टर सार नाथाय आंनि बिनानावा मोजाङावथ' फैगोन ना माब्लासिम हुसआव फैगोन सार बेयो जेबो जानो मोननाय नङा आंनि बिनानावा हले नाय नोंथां दाथ' जोंनि आखायावबो जों जेसेबां हायो बेखौथ' जों खालामगोन नायगोन ट्रिटमेन्ट खालामगोन नाथाय बियो आरो बाखि इसोरनिबो खोथा दङ नङा होमबा मानो होनबा बियो लाबोनायाव एसे लेट जाबायथ' नङा सार नों आंनि बिनानावखौ थिग खालामथारनांगोन मानो हाया जानो डक्टर सार नोङो आंनि बिनानावा एसेबां दुखु मोनबाबो बियो जेबो जानाय नङा आंहा फोथायनाय दं आंनि बिनानावखौ आरो डक्टर सार नोंथांनिसिमबो फोथायनाय दङ प्लिज अननानै आंनि बिनानावखौ मोजां फाहामफिनदो सार जागोन हानायखिनिखौ नाजागोन नोंथां दैजि नानिलै दैजि आंजों राव हो बिनानाव आंजों राव हो नायलाय नोंनि आदा लक्ष्मणा नोंजों दङ नोंनि सेराव नों जेबो जायाखै मिथिबायना नोंखौ हस्पिटालाव लाबोखाबाय आं दायो नों मोजाङाव फैगोन दे डक्टर सारा नोंखौ थिग खालामगोन ना नों सिन्था खालामनाङा जायबा नोंखौ बिब्दि खालामदोंना बेखौबो आं थैनि मोदै गाबहोफिनगोन मानो नोंखौ बिब्दि खालामनांगौ दे मा दुश्मनिनि थाखै आंनि बिनानावखौ बिब्दि खालामखो सोर फार्स्टआवथ' आइनिफ्रायनो बिनि फिननायखौ लाग्रोगोन आङो दैजिखौ बे बेगाव सोनानै आइया बहा लाङा मानो आरो बै गुन्दानि आखायाव मानो होया सोरमोन बेयो मा सोमोन्दोनि थाखाय मा खारननि थाखाय आंनि दैजि बिनानावखौ बिदि खालामखो नों आयै
जायबा बेगखौ नों लांदोंमोन बिनिफ्रायनो दैजिनानिखौ मोनदों होमबाथ' नोंबो मिथिगोन ला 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 आइ आदासो माथो आदाया मा लोंगासिनो बेयावलाय आइ आदा जोंदाव जुस लोंदों नामा नोङो जुस लोंदोंबा आंनोबो एसे हरलाय थोद जाम्बि बेलाय मा बे जुस जाबाय बायो नामा बे जोंनि इंलिस लोंग्रासो मा होनदों आइया बेखौनो आंहा थान्दा थान्दा जुस लोंदों नंदोंमोनलै आंबो लोंगौमोन बोथोरा गरमथारना आदा हाथ लोङा आं होमबा इंलिससोबा आइया लोंजायोलै रानि लोंनो गोसोथारबालाय थान्दा मोनहैब्रा गरमाव लोंनो ओइ गेन्द्रा जानला मानला दाबुंदे आंखौ नोङो मबेयाव गावआथ' जेबो उदाया माया मालायनाव लोंनाय जानाय खालि दिनैबा जोंनाव गाबोनबा सोरनावबा बेबायदिनो गिदिंबाय थाग्रा लैसाबो गैया खोमा बेना गेन्द्राग्रा उदैखौ लाना माबा सानदो एसेबां लासिं सिं एथबां लासिं सिं आंखौ आंनि सनमाना बहा दिनै जाम्बा लरग' नोंहालाय मा सनमान दंसै मालायनावल' जानाय लोंनाय हाथाय अरनाय नागिरबाय थायो बेदर होद मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि लोगोसो नानि आदा बुङा दा मा जानला मानला गोदाव सोराव बुङो नोंलाय हामा आंनि लोगोखौ बिब्दि बुंनो थां नानि बैयाव बेदर लाबोदों आङो दाउ बयलार थांलाय एवैलाय नानि जौजों एसे जानोलै नै नोंदामोनहा नोंसोरना बिदि लोंनाय जानायनि थाखाय आं दाउ बयलार एवनो आंहा जेबो दरखार जाखायाखैलै आदा एवनानै जाहैथां लोंनो गोसोबा आं हले दरखार गैया आरो आं एवनांगौबा बेदरानो खावसे गोमाखागोन मिथिनानै लाखा आइया माबायदिलै बेलाय मा होनबावनोब्रा नानि नोंखौ दे आं एवहैगोन थां अखाफ्राबो गैयाब्रा एवनायखौनो बायो आङो आरो नांगौबा जाबावासै आङो बायोब्लाथाय आं जेबो खालामनो गोसो जाया बिदिनोलै भाइ नानिया जोंना उरायनाया गथ'आनो बोरैबाखा एसे खेंख्राखा जेबो बुंनो हाया थिननो हाया मा होनबावनो सोरबायदिया जि मोनबावगोन बे गथ'खौ नोंसोरजों आंहा रायलायनांगौ जेबो गैला थां नोंसोर थांनो हासिगोन बहा खबर लायै लाहैदो आबायाबो न'आव गैखाया आरो बेबा माला सफैगोन फाग्ला बायदि गोदाव सोराव नागिरहैबाय थायो बेबो नोंसिनि थुनथुलिनि थाखायनो थांदो ओंखारलांनो हासिगोन दायो आंबो आंनि फिसाजोखौ मिथियाबा बिनिफ्रायबो थाङा जावैसोजों खेबसेबाबो रायलायलांथारगोन आं जावैसोआ बोरो आं बुंदों नोंसिनावथ' सासे गथ'बो दंमोन ना दैजि दैजिखौ लेंहर थां औ जों बेजोंनो मोजां रायलायलांसै नों जुदि जेबो खोन्थानो गोसो गैयाबा आयै गैया बेबो बहा थांजोबखो मानसिफोरखौनो जेबो पात्ता गैया आरो आंनाव दासोंसै खर' गरम जायो आं ओरैनो खर' गरमखा मानो आयै खोन्थादो दैजियालाय बहा थांखो जावैसो माथो थुनथुलिमोननि आइमोनसो फैदोंलाय आयै आं एसे बिदिनो थुनथुलिखौ नागिरहैदोंमोनलै नाथाय आइयानो बांसिन मोजां मोनथिगोन खोन्थानो नोंसोर रायनाव मोजां सोंलाय